नायगिरि नोंथांमोनखौ आं लोगो मोनामोनब्ला नोंथांमोनखौ आं लोगो मोनामोनब्ला गोसोआ आंनि रंजानाय नङामोन गुस्थियाव आंनि मिनिनाय जायामोन जिउआनो मा नोंसोर गैयामोनब्ला जिउआनो मा नोंसोर गैयामोनब्ला नोंसोरखौ लोगो मोनामोनब्ला नोंथांमोनखौ आं लोगो मोनामोनब्ला गोसोआ आंनि रंजानाय नङामोन लोगोफोर जायाबाबो नोंथांमोनखौ डेडिकेट खालामबाय गासिबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननाय सिबिनाय गासैखौबो जासिहरबाय आरो आं दासो खननाय मेथाइखौ नोंथांमोन गासिबो कमेन्ट लिरग्रा कमेन्ट लिरैफोर साबस्क्राइबार खालामग्रा खालामिफोर नायग्राफोर गासिखौबो माने बे मेथाइखौ डेडिकेट खालामनाय जाबाय आं मिथिगौ मेथाइ खननाया जायाखै हांसो बायदि हब्रादों थेवबो माथो खालामनो आरो डेडिकेट खालामबाय जेब्ला नोंसोरथ' नाजानांसिगोन आं बेसे गोसो खुसियै मेथाइ खनदों नोंसोरनि थाखाय स' लोगोफोर आं आरो मा बुंबावनो दिनैनि बे खुसि दिनाव आं खोथाखौनो नायग्रा मोनासै ओरैबायदि खुसि मालाय दुमफाव गबिन्दानि डायलग मारि नायदों नामा नोंबो इतनी खुसि होननानै गाबनो माथाय एखनबा खुसिजोंबो खुसिनि मोदै ओंखारो मा बुजिनो नोंलाय अमा राजायालाय आच्छा बारु थाइबानि लारु दुमफाव लोदो बुसाव लाला नामा आं दुमफावखौ आं दुमफाव नाम लाला खोमाहाय माथो बयबो दुमफावल' लाथारसै मानसिफोरालाय आयै हा बेलेग कार्टुन चेनेलावबो जि दुमफाव नुदों आङो आरो माखासेफ्रा खम जालाखौबो बेलेग चेनेल साननानै जि रायबोयो नामा नोंसोरखौ मा होनगोन आं गय फाथै दौनानै लाल साहाजों मेरिगल्ड बिस्कुट होनानै नोंसोरखौ बुजायगौमोन आं खम जाला आरो लाब्रा कार्टुन बे मोननैबो एखे चेनेलानो होननानै नोंना खुगायानो थास' गोनां बाराद्राय बुंथारो खम जालाखौ मालायनि चेनेल साननानैनो मालायफ्रा नोंनि नामखौ गोसोथोयोलै दुमफाव खम जालायबो दुमफाव दङ नालाय मानसिफ्राबो एखे नालाय मालायफोराबो एकदमबारे नोंनि नामखौसो गोसोथोसै होमबाबो एखे नाम लानायफोरखौ बोरैबा नुथारोना नायगिरिफोरा गोनो गोथो जायो फिडबेकफोराबो सोलायो मानो बिदि खालामोथाय मानसिफ्रा आं बुजिनानै मोनला आं खोन्थानि नोंनो सिक्रेटखौ मानो नोंनि नामखौ खावो मानसिफ्रा मानो जेनेबा माने माखासे इउटुबारफोरा नों दुमफावनि नामखौ लानानैनो गावसोरनि चेनेलाव होसिगोन होनानैबो नायग्राफोरा नों बे लाब्रानि दुमफावखौनो साननानै बै दुमफावखौनो होननानै नायोब्रा बेखौ खायदाफोरा बाहायो बिसोरो खायदाफोराय होमबासो दुमफावा बेनो मार होननानै लाब्रानि दुमफावानो होननानै नोंखौबो नायगोनब्रा नाम एखे जानायजों दुमफाव लानायजों बिदिबो जानो हानाय ना आरो केरेक्टाराबो एखे बेनिखायनो दुमफाव नामखौ लानानैनो होयोब्रा बिसोरो लाब्राखौनो सानथों होननानै बुजिबाय दुमफाव लोदो बुसाव बिदि साननानै नाम लानानै होयोबा माथो गावनि सायावनो फोथायनाय गैया गावनि टेलेन्टनि सायावनो गावनि रोंगौथिनि सायावनो फोथायनाय थानाय नङा माथो बेफोर बिसोरनि पइन्ट दा नोङो बिसोरखौ थांनानैबो बुंहैनो हाला ना नामसो नालाय नोंनि नोंबा नोंफोरनि दोनखानाय नाम बायखानानै लाखानाय नामसो जाबावगोन ना बांद्राय बुंबा अब्लाबो गावनि टेलेन्ट बाहायनानै फेमास जानाय बायदि जेरावबो जाया मालायखौ लाखला खालामालासिनो एसे इउनिक बानायब्ला मोजां जायोब्ला जे नोङो भिउसनि थाखायनो नों मालायनि नाम बा मालायनि आइडियाफोरखौ लानानै होयोब्ला माने एसे माने दुर्बलतायाव दोनो आरो बिदिखौ हाजारखि फेमास जायाबानो माथो होनबावनो जायखिजाया आं गासैखौबो बेखौल' लुगैयो बयबो गावनि टेलेन्टखौ बाहाय गाव मा रोंगौ बेखौ बाहायजोब आरो गाव मा रोंगौ बाहायनानै होयोबा साबसिन जायो आरो ना मानो होनोबा मालायनि सायखं सिं थाङोबाथाय आरो सान्दुंखौनो मोनहैफिनखागोन बेनिखायनो हमेशा गावनो साथा लानानै थांबाय था सान्दुंखौ लोगो मोनबाबो सान्दुंनिफ्राय नों बारग'खागोन बेनिखायनो माब्लाबाबो मालायनिफ्राय आइडियाखौ लाबाबो माने एकदम ए टु जेड एखे बानायनो दासान माने इउनिक बानाय आरो दे नामल'सो लादों माथो होनबावनो नाम लाबाबो नोंजों हाखाया रावबो दुमफाव नोंजों हाखाया आं बिदि बुंनो थाङाखै आंजों हाखाया होननानै बयबो आंनिफ्राय गोरों टेलेन्टसिन दङ आं बेखौ फोथायो नाथाय आं गावनि सायावबो फोथायनाय दं आं आंनि रोंगौथि आं आंनि एक्सट्रा नलेजखौ आं गाव हारसिंनो बाहायलांगासिनो दं रावनिखौबो लायाखै आरो ना जेरै मानसिफ्रा गोबाङानो बुङो कार्टुनाव दख'ना गानो मानो होनबा कार्टुनाव दख'ना गानो बिराद उसुबिदा जायो बेनिखायनो निन्जा टेकनिक बाहायबाय आङो बेनिखायनो आङो माखासे सावगारिफोर बुथुमनानै बे सावगारिखौ आं कार्टुन बडियाव एड खालामनानै होबाय स' बेखौ नुनानै मानसिफ्रा होफाजोब्बाय गासिबो मानो होनोबा बेफोरबायदि एडिटिं रावबो खालामाखैमोन जुदि रावबो फोथायाबा नायनो हागौ जाय कार्टुन चेनेलाव आंनि बायदि दख'ना गानहोदों बिसोरो आंनि उनावसो खालामजोबनाय गोजा आं सानखादोंमोन आं जेब्ला बे भिडिअसखौ हगारदोंमोन आरो ना मोनसे एपिसोडआव आरो माने जिअ टावारनि मोनसे एपिसोड दङमोन बेखौ हेगारजेननानै सानखादोंमोन आरो आंनि बायदि आइडियाखौ मानसिफोरा बाहायसिगोन होननानै बे जेबो नङा बयबो बाहायनांगौ बयबो एसे इउनिक सोलोंखानो लुगैयो मालायखौ सोलोंनाय नुबाथाय माने एसे सोलोंनो लुगैयो आंबो दस्रानिखौ नुबा आंबो सोलोंनो लुगैयो थिग बेबायदिनो बिसोरबो सोलोंबायदां जेबो नङा दे थेवबो बेफोरखौ सोलोंनानै होमबाबो नामफोरखौ आङो लाजानो बायो आरोहाय मानो
होनोबा नायगिरिफोरा बिराद गोनो गोथो जायो आंबो रियेलावनो नुयो आङो ना नै बे चेनेला नोंनि ना होननानै सोङो आरो आंनाव सोरबा सोरबा आंखौ मिथिनायफोरा होमबा सानो आं हा बेथ' आंनि नङा ना जायो ओमफ्राय किसुमानफोराबो सोङो आरो आयु नोंना बे चेनेला नाङा बिराद स्लेंगुस बायो नोंलाय होननानै सोंलालायबाय आं बेफोरबायदि एसे लाजिनाय मोनो आरो बेनिखायनो नामखौ बेलेग लानांगौ नामखौ लानांगौबा केरेक्टारखौ सोलायनानै नांगौ दुमफाव दोननो गोसोबा हाफांनियाव दोननानै हो हाफांनि नामखौ सोमसिनाव दोननानै हो माथोखाय माने आंनि केरेक्टारा आं दुमफाव लादोंबा बै मोनसे चेनेलावबो दुमफावखौनो सोनानै होगोन बे नङा ना नायगिरिफोरा बिराद गोनो गोथो जायो This is called business दुमफाव business नोंखौ एसे आवगायनाय नुदोंब्ला आंबो बेबायदिनो खालामनानै नायनो र' होननानै लायोब्रा आरो नोंजों एखे नाम लानायनि गुबै जाहोनानो जाबाय बयबो लाब्रा साननानै नायथों होननानैब्रा दे बाद होदो जायखिजाया आं गासिबो कार्टुन बानायग्राफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय बिसोरनिसिमबो आरो जाहाथे नामफोरखौ सोलायनानै लायोबा एसे मोजां मोनगोन मा होनबावगोन आं ओमफ्राय आरो ओरैबायदि खुसि 80K साबस्क्राइबार जानायनि थाखाय आं मा होननानै नोंथांमोनखौ आंनिफ्राय गोजोननाय बावहरगोन आं मिन्थिला जायखिजाया आं फंसे रावानो बुंनोसै रायजोफोर I love you so much रायजोफोर आंखौ अननाय होबाय थानायनि थाखाय इयुनावबो नोंथांमोननि अननायखौ मोनबाय थागोन होननानै आं मिजिं थिबाय स' दिनैनि थाखाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नामा आरो नेक्स्ट भिडिअखौ आङो दाहाय मोनानि इभिनिंनि 6, 7, 8 नि गेजेराव होगोन स' नोंथांमोना अब्लासिम नेबाय थादो थेंक्रु बन्द'फोर थेंक्रु स्पेशल आंखौ जाय मोजां मोनग्रा बिथांमोनखौ आंनिफ्राय थेंक्रु आरो जाय आंखौ नायनो बाग्रा बिथांमोनखौ आंनिफ्राय लाभ इउ बाय बाय लोगोफोर